JSB Advice 365 चेनेलनि जोहै मोनसे गोदान बर'नि दानाय लुनाय आगजुनि सायाव बेस खालामनानै मोनसे भिडिअ खालामनाय जादों। बे भिडिअआ जाबाय मदनगुरि गामियाव जनाखि बसुमतारी मुंनि सासे आइजोनि नखराव बड'लेण्ड गामसा सोंदों। बे बड'लेण्ड गामसा सोंनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा बे बड'लेण्ड गामसाया आथिखालाव खोब सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड गामसा होनोब्ला एबसुनि हांगामायानो होन, बबेबा मोनसे हानजानि मोसानाय मुसुरनायानो होन, बा हानजा जुथिनायानो होन, बावहाय बे बड'लेण्ड गामसाया खोब सोलियो। ओंखायनो बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुप बायदि ज' जालायना बिब' बिनानाव बिबाजै ज' जालायना बिथांमोना बे बड'लेण्ड गामसाखौ दादों। आरो बड'लेण्ड गामसाल' नङा, बिथांमोना गोबां रोखोमनि जि जोम दानानै बिथांमोना मार्केटावबो साप्लाय होयो। बिदिनो बिथांमोना गाव गावनि थांना थानायनि जिउ राहा महरै बे जि दानानै उइभिंआव बिथांमोना फानो। लोगोसे बर' आइजोनि माखासे दानाय लुनाय जि जोम गासैबो आगर आखाइखौ एरनानै बिथांमोना खोब मोजाङै आथिखालाव बाक्सा जिल्लानि मार्केटफ्राव फानगासिनो दं। बे जि जोमफ्रा खोब बयजोंबो अनसायजादों। ओमफ्राय खोब दुखुनांथाव खोथा दि नोगोर सोहोराव थानाय साख्रियालानि बिसि फिसाफोराबो बा लेखा गोरों आइजोफ्रा आथिखालाव बे बर'नि गाननाय जोमनाय हारिमुखौ गारलांनो हमबाय। दा बेफोरखौ लाखिफिननायनि गोथार मिजिं लानानै बिथांमोना ज' जालायनानै नैबेफोरबायदि हाबाफारिखौ लादों। आरो बर' आइजोखौ दाब दाब जायगायाव ट्रेनिं होनायनि जोहै बिथांमोना बेफोरबायदि हाबाखौ लादों। दा दिनैनि आपडेट भिडिअ आं बेखिनिखौनो नोंथांमोननो दिन्थिहरनाय जाबाय। नोंथांमोना अननानै जोंनि JSB Advice 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालाम। लोगोसेयावनो नोंथाङा खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो, जाहाथे गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनो हायो। दिनैनि आपडेट भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।